खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनैनि मोननैसो हेडलाइन आपडेटफोरा जाबाय सरकारि साख्रिआवलाफोरनि थाखाय मोजां खौरां फोसावदों। चिफ मिनिस्टार हिमन्ता बिश्व शर्माआ मैया महात्मा गान्धीनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै सरकारि साख्रि मावग्राफोरनि थाखाय चिफ मिनिस्टार लक सभा आर'ग्य योजना स्किम फोसावना होदों। रायजोफोरनि गासैबो साख्रिआवलाफोरखौ बे स्किमनि पर्टेलाव थांना गावखौ रेजिस्टार खालामना लानो खावलायदों। बे स्किमनि गाहाय थांखिफोरानो जाबाय साख्रिआवलाफोरनि मेडिकेल रिइम्बार्समेन्ट सिस्टेमखौ नांगौ बायदियै गोख्रैसिन खालामना मदद होनाय। आसामाव बांग्रिं मावदों। मैया बेलासिनि 6:15 बाजियाव मेघालयानि नर्थ गार' हिलनिफ्राय 5.2 रिक्टार स्केल जखानि गोख्रों बांग्रिं मावनायखौ नुनो मोननाय जादों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला रायजोआव जेबो खहा जायाखै होनना मिथिनाय जादों आरो बांग्रिंखौ बांलादेश, नेपाल, भुटान आरो चाइनाआवबो गोहोम खोख्लैदों होनना मिथिनाय जादों। आसामाव बोसोरसेनि गेजेराव गं 25,000 गामिफोरखौ अ.डि.आ.+ खालामगोन होनना आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्ता बिश्व शर्माआ मैया महात्मा गान्धीनि जोनोम साननि समाव फोसावना होदों। 75 बोसोर बैसोनि सेवनाय गोथै देहा बोखांनो हादों। आसामनि जरहाट डिस्ट्रिक्टनिफ्राय मैया समबार फुङाव आरो सासे 75 बोसोर बैसोनि आइजोनि गोथै देहाखौ सेवनानै थानाय हालोदाव बोखांनो मोननाय जादों होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया जरहाट डिस्ट्रिक्टनि बखना गामियाव जादों आरो थैनाय आइजोनि मुंखौ अनुपमा दत्ता होनना मिथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बेनि फिसाज्लाया गावनि साख्रिनि थाखाय गुबुनाव थायोमोन। जाथायसालियाव पुलिसआ फैनानै गोथै देहाखौ जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल (JMCH) आव पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरबाय आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो। 2023 मायथाइनि फिजिअल'जि अर मेडिसिन आयदानि नबेल प्राइज बान्थाखौ डक्टर काटालिन कारिक आरो डक्टर ड्र्यु विजमेन बिथांमोननो होनाय जाबाय। बिथांमोनहा कभिड-19 नि हेंथायै mRNA भेक्सिन दिहुननो हानायनि थाखाय बे बान्थाखौ मोननो हादों। बिथांमोनहा सानैबो आमेरिका हादरनि। दानिया फैदो आनजादआव फैथावनाबो जानो हागौ, गोसोआव ला। 19 आसाम गेम आपडेट। दिनैसिमाव भारतनि मेडेल देरहानाय पजिशना 4थि। इन्डियाआ टटेल 60था मेडेल देरहाबाय, जेराव गल्ड मेडेल 13, सिलभार 24, ब्रन्ज 23। मख'नो गोनांदि सेथि पजिशनाव चाइना हादर, टटेल 270 मेडेल, गल्ड मेडेल 147, सिलभार 81, ब्रन्ज 42। नैथियाव जापान, टटेल 122 मेडेल। दिनैनि हेडलाइनआ एसेनोसै।